मबाइल बाहायगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट दिनैनिफ्राय जिअ'नि रिचार्जनि बेसेना बांबाय जिअ' रिचार्जजों लोगोसे एयारटेलनि रिचार्जनि बेसेनाबो बांबाय बे समाव बयबो मिथिखादों दि बे समाव रिचार्जनि बेसेना बांसिगोन होनना मोनफ्रोमबो प्लेननि बेसेनखौ गोबां बांहोनायखौ लानानैबो गोबां जिअ' आरो एयारटेल बाहायगिरि ग्राहक बिथांमोना खाफालाव आखाइ हमनो गोनां जादों आरो गोबां दान्थे बिदान्थेबो जानो हमगासिनो दं नोंथांमोना नोजोर होयोब्ला हमनो हागोन दि से दाननि प्लेनाव खमैबो 50 रां बांहोनायखौ नुनो मोननाय जादों 2 दाननि 2 GB प्लेन खमैबो 100 रां बांदों आरो बोसोरसेनि प्लेनाव खमैबो 600 रां बांहोदों मख'नो नांगोन दि रायजो राजानि फाफ्लियाव रुजु होदों जिअ' रिचार्जआ बेबादिनो एयारटेलनि रिचार्ज भडाफननि रिचार्जखौ गोबां बेसेन बुरजा होनानैसो रिचार्ज खालामनो गोनां जादों दिनैनि समाव सरासनस्रा सुबुंफ्रा जानबुं बाहायनायाव गोब्राब जानो हमबाय सरासनस्रा सुबुंफ्रा दानफायाव 350 एबा 400 रां होनानै जानबुं बाहायनांगौआ गोब्राब जासिगोनखौ हमनानै मोनदों हरनि 12 बाजिनाय लोगोनो जिअ' सिमनि रिचार्जआ बेसेन बांसिगोन नोंथाङा जुदि माबे प्लेनाव बेसेबां बेसेन बांगोन बेखौ नायोब्ला नोंथाङा माइ जिअ' एप्लिकेशनाव थांनानै नायनो हागोन बे समाव फिन फोरमायबावो दि मोनफ्रोमबो रिचार्जनि प्लेननि बेसेना बांबाय जिअ' एयारटेल भडाफन बेफोर गासैनिबो रिचार्जनि बेसेना बांनायनि जाउनाव रायजो राजाया खाफालाव आखाइ हमनो गोनांथि जासिगोन गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोल'जि जेनेरेल सार्जन न्यूरो सार्जारि एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रेन्टारलजिस्ट न्यूरो साइकेट्रि अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां रां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन